आंबो लुबैयो सासे खन्थाइगिरि जानो। आंबो सासे खन्थाइगिरि जानायमोनब्ला गोबां सुबुंखौ खन्थाइ फरायहोना गोजोन होनो हागौमोन। गोबां खोथाजों मुलुगनि सुबुंखौ खन्थाइजोंनो गियान होलांनो हागौमोन। खन्थाइजोंनो बेरखांहोगौमोन बर' हारिनि दानि सोलिफुबाय थानाय समाजारि जाथायफोरखौ। नाथाय आं नङा खन्थाइगिरि। आं खन्थाइगिरि नङा, अब्लाबो आं गोसोनि सानस्रियाव जि सोदोब बेरखाङो बेखौनो खन्थाइनि महर होनो नाजायो। गोबां लिरगिरि, गोबां आवरायगिरिनि खन्थाइखौ खोनासङो, फरायो, खोनाना बिखा खामफ्लाङो। आंबो बेबादि लिरगिरि जानो हानायमोनब्ला, आंबो बेबादि देंखो होना आवरायनो रोंनायमोनब्ला सानना नाजाबायसै खन्थाइनि महर होनो। गुबुना जि सानो सान, अब्लाबो गुबुननि साननाय बुंनायानो आंखौ फंसे सोदोब गोसोखांथि होगोन सानना सुजुबाय थासै, आवरायबाय थासै। एखनब्ला खन्थाइनि महरानो जाया, माब्लाबा सल', माब्लाबा फावथाइनि महरसो मोनो। थेवबो आं सुजुनो बाया, आं लाजियाबो। आं ओरैबायदि हास्थायो जेन गुबुना आंखौ आसि थुना बुङो, बे खन्थाइ जायाखै, बेखौ ओरै बेरखांहो, अब्लासो खन्थाइनि आबुं महर जागोन होनना। गुबुननि थाखाय मा आं मिथिया, नाथाय आं बिब्दि दिथा होनायखौल' अरायबो हास्थायो।